गिबि गिबियावनो थान्दै प्रडाक्सन इउटुब चेनेलनिफ्राय बरायहरनाय थाबाय। नै दायो महिला पार्टिनि बिजियाव खुन्दुं सुनाय होदो। नोंथांमोना नायलांदो जेनेबा माबायदि जादों नुलांसिगोन। मोजां जादों जोंना खेलाया बरिया माने फांसनबो खुंनो नागिरदों इयाव सिंगारबो लाबोनाय जागोन। लासै नायलांबाय थादो लोगोफोर। नै बिसोरनो गेलेगिरि माखाया आरो दंबायो गेलेग्रा नै जा एखेबारे मोदोम गेदेरबाबो बिराद गेलेनो गोसो गुदुं जानानै दङ नायलां। Price mana kita nggak jam biskuit angkam juga nih. 사하. 뭐래 담아. Anu dulu ya. Sino mas dong? Ini kacau dong ini. Terakhir kacau. Iza, giding. Menbalik lebar. Boria. Rồi moजां खनलाय नै जाना हर नै लोगोफोर नै दायो खुंगुरि गामिनि माने भलिबल गेलेनायखौबो लोगोसे प्लास खालामना लाना हानाय जादों। लोगोफोरा बोहाबना नायनांगौ बिराद मोजां जादों बरिया भलिबल खेला बिसिना फांसन दङ नायलाय फैदो गासिबो। बिथाङा नाजागासिनो दङ। नोंसोर खाथि थाङा बोरैबा गेलेनांगोन बियो थांगासिनो दङ गनमा नै बुसिगोन नै